बयनिसिमबो गोजोननाय जासिबाय जोंनि बड'लेण्ड मिडिया नेटवर्क न'खरनिफ्राय नैथि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दा खौरां बिजों नायनो मोनग्रा साफ्रोमखौबो बरायबाय। जोंनि नैबे बिएमएन निउसआ 2023 मायथाइनि 28 एप्रिल खालि जोनोम जादोंमोन बेंटल हालामाव। दा फैयै फैयै 2 बोसोर आबुं जानायनि उनावहाय जोङो नुफैबाय जोंनि हार्डवर्क मावनायजों जों दिनैसिमाव बेसिमावहाय साक्सेस जानो हाबाय। जागायजेननायनिफ्राय लानानै दिनैसिमाव जों माखासे जेंना जेंगोनाजों भुगिनांगौ गोनां जादोंमोन। बिदिनो माब्लाबा फोथाराव ओंखारनाय समाव जोङो माखासे बारजों अखाजों माब्लाबा नोङो माखासे जेंनाफोरजों मोगा मोगि जानानैब्लाबो जों दिनैसिमाव नैबे बोसोरखौ 2 बोसोरखौ फुरा खालामफैनो हाबाय आरो आसा खालामदों जिखिनि जों इयुनाव आरो दिनैसिमाव माखासे रायजोनि गेजेराव थार खौरां फोसावनानै आरो माखासे जेंना जेंसिखौ सौसिनानै बिदिनो रायजोफोरनो जों मिथिहोनो हादों आरो रायजो राजाफ्रा थारैनो जोंनिफ्राय माखासे बाथ्राफोरखौ मोननो हादों आरो बिनि थ्रुयैनो जों समाजखौबो एसे गुस्लायहोनो हादों। बेफोर गासैबो जोंनि नाजानायजों आरो रायजो राजानि हेफाजाबजों आरो फैबाय थानाय समफोराव जोङो बिनिफ्राय साबसिन मावनो नाजालांबावगोन। बेबायदिनो दा जिखौ जोङो सोलोंदों आरो बिनि साबसिन मावबावनो हायो आरो फैबाय थानाय समफोरावहाय रायजो राजाफोरा हयथ' जोंनो माखासे उसुबिदाफोर जायोब्ला जोंनो खबरफोर हरगोन आरो बिनि जिखिनि मावनो हायो जों बिनि सलुसनखौ नागिरनानै जों मावलांबाय थागोन। जोङो गासै जागायजेननायनिफ्राय लानानै दिनैसिम जोङो गासै 7 दङ। 7 स्टाफनि गेजेराव जों 7बो बहुत एक्टिभै खामानि मावदों आरो जों राव फावसायनानै थायाखै। जेंना जेंसि फैब्लाबो जों ज' डिसकासन खालामलायदों, ज' रायज्लायलायदों, ज' हाबा मावदों आरो फैबाय थानाय समावबो जों बिदि इउनिटि थानानै 7जोंनो जोङो जोंनि जिखिनि टिम मेम्बार बिसोरखौ हेफाजाब होलायनानै हयथ' इयुनाव बेबायदिनो हाबाफोरखौ मावलांनो हायो। बेखिनिखौ आङो आंनि लोगोफोरनिफ्रायबो आसा खालामो। दिनैनि जिथु गायसनथाय सान बा बार्थडे हाबाफारि सोर सोर आलासिफोरखौ लेंहरनानै जोङो दिनैनि बे जोंनि बड'लेण्ड मिडिया नेटवर्कनि जिखिनि जोनोम सान बेजों लोब्बा लाखिनानै जोङो फिसा केक हानायनि गेजेरजों जोंनि नैबे जोनोम सानखौ दिनै हगारहरनो हाबाय। दा बेयाव जोङो आलासि महरै मोननो हादोंमोन जोंनि बेंटल आनसलिक आबसुनिनो गाहाय नेहाथारि डेभिड बसुमतारी, लोगोसे कालसार नेहाथारि ललित बरगयारी, लोगोसे रबिनाथ बसुमतारी रां दोनथुमगिरि आरो जोंजोंनो दंफायोमोन बड'लेण्ड रादाबनि फाउन्डार एक्स सिभिल एडिटर मैखोम बसुमतारी बिथांखौबो जों मोननो हादोंमोन। लोगोसे टाइम्स नाव बड'लेण्डनि गाहाय सुजुगिरि प्रफेसर नार्जारी आरो जोंनिनो बेंटल फरेस्ट बिटनि जाय बिथां सरकारि मावसुमाबो होननांगोन बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाफैदोंमोन। दा बिथांमोनखौ मोननायनि गेजेरजों जोङो जिखिनि हाबाफारि केक हानाय फिसा फोरबो लानाय बे जोंनि नैथि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बिथांमोना जोंखौ हेफाजाब होफैदों। दा बिथांमोनखौ साबायखर बावदों। दा बेखिनि आलासिनि गेजेराव जोङो दिनैनि हाबाफारिखौ फिसाब्लाबो गाजा गोमजायै जों फोजोबनो हादों।